हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा नैबे मास जोबनायनि उनावनो SSC GDनि थाखाय 50,000निबो बांसिन साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ दै दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय बेनो जोबोद मोनसे मोजां खाबु आरो नोंथांमोना साख्रि लानो थाखाय जाय साख्रिया जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि साख्रि सेलारिखौथ' बुंनो नाङा गोगोम मोनखायो आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि साख्रिफोरनिया दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम लोगोफोर साख्रिनि बागै आबुङै खोन्थाहरनो सानदों फरायनायाथ' नोंथांमोननिया मात्र मेट्रिक पास जानानै एप्लाइ खालामनो हायो बेहाय जेबो पार्सेन्टेजनि गोनांथि गैया नोंथांमोना जायखिजाया कम्पार्टमेन्टेल लानानै पास जादोंबाबो जेबो नङा जायखिजाया नोंथांमोना जुदि मेट्रिक पास जानानै दङबानो नोंथांमोना नैबे SSC GDनि थाखाय एप्लाइ खालामनानै साख्रिखौ लानो हागोन दा बेनिखायनो साख्रि नोंथांमोना मोननो थाखाय एग्जामथ' होनो नांगोन नालाय दा बे एग्जामा माबायदि जायो फिजिकेलबो जोंहा जायो आं बेफोरनि बागै नोंथांमोननिसिम दायो आबुङै खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायबानो मिथिनो हागोन एप्लाइआ माब्लानिफ्राय जागोन एग्जामा माब्लानिफ्राय जागोन बेखौ नोंथांमोना आबुङै मिथिनो हागोन दानिया लोगोफोर आं नोंथांमोननिसिम गिबियावनोथ' गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय गिबियावनोथ' गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायदो आरो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनो सानदों एडभार्टाइजमेन्टआ माब्ला फैगोन एप्लाइआ माब्लानिफ्राय जागोन आं बेफोरखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरग्रोखानोसै जाहाथे नोंथांमोना दानिफ्रायनो फरायनायखौ स्टार्ट खालामो मानो होनोबा जोंहा कम्पिटिसना एसे जायो नालाय ओरैनोथ' कार्ड मार्कआ एसेबां हाइ थाङा अब्लाबो आरो आं खोन्थाहरग्रोखानोसै जाहाथे नोंथांमोना एग्जामखौ मोजाङै होनानै पास जानो हायो लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नैबे जाहैबाय जोंहा कनस्टेबल GD सेन्ट्रेल आर्म फर्सेसआव जोंहा फैयो आरो जेनेबा आसाम राइफलावबो थाबाय बिनिफ्राय CRPFआव थाबाय CIPFआवबो थायो NIAवबो थायो SSFआवबो थायो SSB आरो गोबांथार डिपार्टमेन्टआव जोंहा साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैयो आरो दा बिनि जोंहा एडभार्टाइजमेन्टआ माब्ला फैगोन नैबे अक्ट'बर मासावनो फैनो थांगासिनो दङ नै जोंहा सेप्तेम्बर मासाथ' हाबबायानो होननानै बुंनो नांसिगौ नै दा बेनिखायनो नैबे अक्ट'बर मास मोनसेल' थांगोन नोंथांमोना सेप्तेम्बर मासखौल' अक्ट'बर मासनि फार्स्ट उइकहालागैनो जोंहा नैबे SSC GDनि थाखाय जोंहा साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ फैनो थांगासिनो दङ आरो एप्लाइआनो एडभार्टाइज फैनाय लोगो लोगोनो जाखायो अक्ट'बरनिफ्रायनो जोंहा एप्लाइआ जागोन बिनिफ्राय नभेम्बर माससिम थागोन जायखिजाया नोंथांमोननिसिम एप्लाइ खालामनो थाखाय मास मोनसे समखौ होयो आरो अक्ट'बरनिफ्राय एप्लाइआ जायोबा बिनिफ्राय नभेम्बर माससिम थागोन दा बिनिफ्राय एग्जामा माब्ला जागोन नै जोंहा एप्लाइआ नभेम्बरावनो जोबहैगोन बिनिफ्राय एग्जामा जानुवारि फेब्रुवारि बे मास मोननैयाव जोंहा जागोन दा नोंथांमोननि थाखाय आरो गोबां सम गैलिया नभेम्बर आरो नै डिसेम्बर जानुवारि नै मास मोननै मोनथामल'सो नोंथांमोननिसिम दायो समा दंसै नोंथांमोना बे कनस्टेबल GDनि थाखाय गोसो होनानै फरायनो थाखाय दा नोंथांमोना मिथिखायो जानांगौ जोंहा कम्पिउटार बेस्ड एग्जाम जायो खेबसेल' कम्पिउटार बेस्ड एग्जाम जायो दा बेवहाय नोंथाङा पास जाबानो फिजिकेलखौ नोंथांमोना होनो हायो फिजिकेलखौथ' नोंथांमोना ओरैनो पास जानो हाखागोनखा दा बेनिखायनो नोंथांमोना दानिफ्रायनो गोसो होनानै फरायखादो एप्लाइआथ' नै मिथिखाबाय नालाय अक्ट'बर मासनिफ्राय जागोन होननानै एग्जामा जानुवारि फेब्रुवारियाव जानो थांगासिनो दङ 2026नि जानुवारि फेब्रुवारि मासावनो जागोन दा बेबादि केलेन्डारखौ होनाय दंखायो नालाय दा मिथिखानानैबो नोंथांमोना दानो फरायखायाबा नोंथांमोननिनो लस जागोन मानो होनोबा जोबोद मोनसे मोजां खाबु बेखौ खोनानो मोननाय जादों CRPFआवनो ओरैनो हारसिङैनो दायो CRPFनि सिङावनो दायो 20,000निबो बांसिन साख्रिनि भेकेन्सिया लांदां जानानै दङनो दायो बेखौ सुफुंनो थांगासिनो दङ दा अब्ला साननानै नाय आसाम राइफलाव आरो दङ आरो गोबांथार जोंहा बेलेग बेलेग डिपार्टमेन्टआव साख्रिनि भेकेन्सिया दङ दा बे खाबुखौ नोंथांमोना ओरैनो थांहोनो नाङा जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानानै दङ गोसो होनानै दानिफ्रायनो फरायखादो आरो दा बिनिफ्राय थांनाय बोसोराव जोंहा साख्रि भेकेन्सिया बेसेबां फैदोंमोन नोंथांमोना नायबानो जाबाय नै थांनाय बोसोरनिया 39,481 जोंहा साख्रिनि भेकेन्सि फैदोंमोन नाथायबा बियो दा बे टेन्टेटिभसो नालाय जेब्ला फाइनाल भेकेन्सिया फैगोन बियो 50,000बो थांनो हागौ 50,000नि खाथियावबो बियो थाहैनो हागौ आरो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दायो माबाया जागासिनो दं दां फिजिकेला जागासिनो दं दां दा जायफोर फिजिकेल होगासिनो दङ गोसो होनानै होबानो जाबाय दा बिनिफ्राय फरायनायाथ' मात्र मेट्रिक पासल' जाथारनांगौ दा बेवहाय बैसोनि माखासे बाथ्रा थायो दै बैसोआ जाहैबाय 18 बोसोरनिफ्राय 23 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा जों ST फोरनि थाखाय मोजां बाथ्रा आरो बेनो 5 इयार्सनि जोंहा अफार एजनि रिलेक्सेसन होनाय दङ दा अब्ला सानना नायदो जोङो ST बर'फ्राथ' STआनो गोजाखा नालाय दा जोङो 18 बोसोरनिफ्राय एप्लाइ खालामनो हानानै जोङो 28 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हायो जों STफोर आरो दा बेनिखायनो नोंथांमोना दायो 18 बोसोरनिफ्राय जानानै 28 बोसोरनि सिङाव दङबा एप्लाइ खालामना लाथार नोंथांमोना साख्रिखौ मोनगोन गोसो होनानै फरायनानै एग्जामखौ नोंथांमोना होयोबा 18 बोसोरनिफ्राय 28 बोसोरनिसिमा नोंथांमोना एप्लाइ खालामजोबनो हायो STफोरा जों बर'फ्रा STआनो नालाय दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम सेलेक्सन प्रसेसनि बागै मोजाङै खोन्थाहरजोबनो सानदों दै
दा बेफोरखौ नोंथांमोना मिथिना लानाया जोबोद गोनांथार फरायनायखौथ' आं खोन्थाखाबाय मेट्रिक पासल' जानांगौ नोंथांमोना दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोननियाव एनसिसि नि सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना आरो मार्क मोनबावोसो ब'नास मार्क नोंथांमोना मोननो हायो नोंथांमोना नायनो हागोन नै एनसिसि सि सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना 5% नोंथांमोना मेक्सिमाम मार्क मोननो हायो एग्जामाव बेनिफ्राय एनसिसि बि सार्टिफिकेट दङबा 3% मेक्सिमाम मार्क्स नोंथांमोना मोननो हायो एग्जामाव बेनिफ्राय एनसिसि एस सार्टिफिकेट दङबा 2% नोंथांमोना मेक्सिमाम मार्क मोननो हायो दा बेनिखायनो एनसिसि लाग्रा नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजां आरो बेयो नोंथांमोना एक्सट्रा मार्कबो एबा एक्सट्रा ब'नास मार्क नोंथांमोना मोननो हायो दा बिनिफ्राय एप्लाइ खालामनायावबो जोंहा फैसा होनो नाङा जों बर'फ्राथ' एसटिआनो गोजा नालाय दा बेनिखायनो जोङो माने एप्लाइ फिसबो होनांगौनि गोनांथि गैया बेलेगफ्रा 100 रुपिस होनांगौ नाथायबा जोङो एसटिफोरा जोङो पेमेन्टआव माने फ्रि जोंना नोंथांमोना जेबो पेमेन्ट खालामनाङा अनलाइनाव आरो दा बिनिफ्राय नोंथांमोननिसिम एग्जाम सेन्टारा बहा जायो एग्जाम सेन्टारा जोंहा तेजपुरावबो जायो गुवाहाटियावबो जायो जोंनि आसामनिखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जादों बिनिफ्राय सिलचरावबो जायो शिलंआवबो जायो आरो शिलंआ जोंहा माबायाव थांबाय मेघालयआव थांबाय नाथायबा जोंनि आसामाव बबे जायगायाव जायो गुवाहाटियाव जायो जरहाटआव जायो सिलचराव जायो बिनिफ्राय तेजपुराव जायो आरो नोंथांमोना तेजपुर गुवाहाटि जायखिजाया बे मोननै सेन्टारखौ सेलेक्ट खालामनो जागोन आरो दा बिनिफ्राय गुवाहाटियावनो जाखायो जोंना बांसिना नोंथांमोना तेजपुरखौ गिबि सेलेक्ट खालामोबा तेजपुराव नोंथांमोननि बे एग्जामा जागोन आरो दा बिनिफ्राय कम्पिउटार बेस्ड एग्जाम जागोन नालाय जोंहा दा बे कम्पिउटार बेस्ड एग्जामाव जोंहा बेसेबां मार्कनि जायनो नोंथांमोना नायदो नैबे रिजनिंनि थाखाय जोंहा 20टा कुइसन थायोनो बिनिफ्राय मोनसे कुइसनाव 2 मार्क थायो नोंथांमोना नायनो हागोन 40 मार्क्स माने मोनसे कुइसनाव जोंहा 2 मार्क थाबाय 20टा जोंहा रिजनिंनि कुइसन थागोन बिनिफ्राय 40 मार्क्स बिनिफ्राय जेनेरेल नलेजनि थाखाय जोंहा 20टा कुइसन थागोन मार्कआ जाहैबाय 40 मार्क्स बिनिफ्राय जोंहा मेथ्सआव 20टा कुइसन थागोन 40टा जोंहा माबा थागोन मार्क 40 मार्क थागोन बेनिफ्राय इंलिश जोंहा दङ इंलिशआव जोंहा 20टा कुइसन दङ 40 मार्क्स थागोन बे जाहैबाय जोंहा गासै 80टा कुइसन फैगोन आरो बिनिफ्राय मोनसे कुइसननि थाखाय जोंहा 2 मार्क्स दङ दा नोंथांमोना बे एग्जामखौ होनो थाखाय मात्र 1 घन्टाल' सम मोनगोन 80टा कुइसनखौ नोंथांमोना एटेम्प्ट खालामनो थाखाय मात्र 1 घन्टा सम मोनगोन दा बिनि गेजेराव नोंथांमोना एन्सारखौ होनो नांगोन आरो दा बिनिफ्राय नेगेटिभ मार्किं दङ नोंथांमोना नायनो हागोन 0.25 जोंहा नेगेटिभ मार्किं दङ दै दा बिनिखायनो एग्जाम सेन्टाराव थांनानै नोंथांमोना कम्पिउटाराव जाहा मोनला सेलेक्ट खालामलाबोबाथाय माइनाससो थांगोन नोंना बेखौनो मिन्थिना लाखादों दा बिनिखायनो नोंथांमोना जोबोद खमथार 0.25ल' माथो नेगेटिभ मार्किंआ होननानै बेबादि नोंथांमोना जाहा मोनला कुइसन माबाखौ हायैखौबाबो थिक खालामना गारबोलाबायनाङा नेगेटिभ थांजोबगोन नङाबा हले ओरैनोथ' मार्कआ जोबोद मोजां मोनसे कुइसननि थाखायनो 2 मार्क्स दङ जोंहा नाथायबा समा जोबोद खम ना रिजनिं मेथ्सआव एसे समा नोंथांमोना थांगोन आरो बे 1 घन्टानि गेजेरावनो 80टा कुइसनखौ एटेम्प्ट खालामनांगौआबो माबा सहज नङा आरो दा बिनिफ्राय नोंथांमोना एग्जामखौ मा लेंगुवेजाव होनो हागोननो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर' रावा दाबो बेहाय फैयाखै नोंथांमोना इंलिसावनो बे माबाखौ एग्जामखौ होनो नांगोन ओरैनोथ' दासिमहालागै बर' रावाबो बेहाय फैनो नांसिगौमोन जेनेबा जोंनि बर'आ माबायाव हाबनाय शिड्युल लेंगुवेज जालायनायबाबो माने दासिमबो जोंनिया माने बेहाय फैनो हायाखै आरो बेखौ साननो गोनां बाथ्रा जानो हागौ बोसोरसे बोसोरनैनि उनाव बेयो फैनो हागौ खोमा दा माब्ला फैयो दा बेखौ नेनांसिगोन दा नोंथांमोना एग्जामखौ इंलिसावनो होनो नांगोन आरो दा बिनिफ्राय गाहायाव फैदो बे रिटन एग्जामाव नोंथांमोना पास जाबानो नोंथांमोना फिजिकेलखौ होनो हायो दा बिनिफ्राय बे जेनेरेल माबायाव रिजनिंआव बबेनिफ्राय कुइसना फैगोन बेखौबो लिरना होनाय दङ बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय जेनेरेल एवारनेस एबा जिकेनिफ्राय बबेनिफ्राय कुइसना फैगोन बेखौ होनाय दंजोबो नोंथांमोना फरायनानै नायबानो जाबाय मेथ्सनिफ्राय बबेनिफ्राय कुइसना फैगोन बेखौबो होनाय दङ इंलिसआ जोंहा ग्रामार फैगोन नालाय बेयो दा बे बबेनिफ्राय फैगोन बेफोरखौबो बेहाय होनाय दं आरो दा बिनि उनाव नोंथांमोना रिटन एग्जामखौ पास जायोबा बे कम्पिउटार बेस्ड एग्जामखौ पास जायोबा नोंथांमोना फिजिकेल टेस्ट होनो नांगौ दा बे फिजिकेल एफिसियेन्सि टेस्टआव माबायदि जायो आं बेखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना नायबानो जाबाय हौवासाफोरा खारनो नांगौनो 5 किल'मिटार डिस्टेन्सखौ नोंथांमोना 24 मिनिटनि सिगां एबा 24 मिनिटआव नोंथांमोना कमप्लिट खालामनांगौ बेखौ मिथिना लाबानो जाबाय बिनिफ्राय बे हौवासाफोरनि 5 किल'मिटारा 24 मिनिटआव कमप्लिट खालामनाया हौवासाफोरनि थाखाय बिनिफ्राय नैबे माबानिया हिन्जावसाफोरनिया 1.6 किल'मिटार बेखौ 8.5 माने आधा 8.5 मिनिटआव बिथांमोना कमप्लिट खालामनांगौ हिन्जावसाफ्रा 1.6 किल'मिटारखौ नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थाबानो बेखौ खारनो हागोन इसेबांबो टाफ नङा बेखौ नोंथांमोना हागोन निस्सय हागोन आं सानो आरो दा बेखौथ' हाखागोन मात्र नोंथांमोना रिटन एग्जामावल' एसे मोजां मार्क लानो नाजादो आरो उनावहाय आरोबाव जोंहा लास्टआव फाइनाल आरो काट अफ मार्क ओंखारबावो नालाय दा बेवहाय फैनो थाखाय नोंथांमोना नैबे
नोंनि बे कम्पिउटार बेस एग्जाम जागोन ना बेवहायनो नोंनिया बे डिफेन्स जागोन आरो बेवहाय जुदि नोङो मोजां मार्क लानो हाखायोबाथाय आरो नोङो मोननो हाखाबाय आरो मात्र नोङो खारनायखौल' कमप्लिट खालामनो हाबानो जाबाय आरो दा बे जाहैबाय नैबे माबाया खारनायखौबो नोंथांमोना मिथिजोबखाबाय जानांगौ दा बिनिफ्राय नैबे लादाख रिजननि दै गाहायना नैबे लादाखनिसो नैबे आं बेखौ खोन्थाहरलिया दा खारनायखौ मिथिखाबाय नोंथांमोना 5 किल'मिटारखौ हाखागोनखा 24 मिनिट्सआव हिन्जावसाफोरनियाथ' मात्र 8.5 मिनिटनि गेजेराव 1.6 किल'मिटारल'सो नोंथांमोना खारनो नांगौ जोबोद खमथार आरो दा बेनिफ्राय नोंथांमोननि हाइटफोरा गोजौफ्रा बेसेबां जानांगौनो नोंथांमोना नायदोनै मेलफोरा 170 सेन्टिमिटार नोंथांमोननिया हाइटआ जानांगोन बेनिफ्राय हिन्जावसाफोरनिया 157 सेन्टिमिटारनि नोंथांमोननि गोजौआ जानांगोन बेखौ जोंहा होनाय दङ नाथायबा ट्राइबेलफोरनि थाखाय जोंहा माखासे रिलेक्सेसन होनाय दङ नोंथांमोना नायनो हागोन जोंथ' एसटि ट्राइबआव गोलैयो नालाय दा बिनिफ्राय 162.5 सेन्टिमिटारनि नोंथांमोननि गोजौआ थाबाबो जागोन आरो बिनि जौसिन जानांगोन आरो बिनि गाहायनि बाथाय जानाय नङा बेखौ बेहाय होनाय दं आरो मिनिमाम बेहाय होनाय थायो 162.5 सेन्टिमिटारनि नोंथांमोना जुदि गाहायाव दङबा नोंथांमोननि हाइटआ अब्ला नोंथांमोना इलिजिबोल जानाय नङा नोंथांमोना रेजेक्ट जागोन माबायाव नैबे फिजिकेल एफिसियेन्सि टेस्ट जागोन ना बेवहाय दा बिनिखायनो बिनि जौसिन जानांगोन नोंथांमोननिया दा बिनिफ्राय हिन्जावसाफोरनिया मिनिमाम बेसेबां जानांगोन 150 सेन्टिमिटारनि गोजौनि जानांगोन बिनि खमबाथाय आरो जाला आरो बिनि गोजौबाथाय साबद्रायबायसै आरो दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय नैबे फैदोनै नैबे नर्थ इस्टार्न स्टेटनि नोंथांमोना नायनो हागोन गासिबो ट्राइबेलफोरनिमोन बियो गोजौनिया नाथायबा नैबे अल शिड्युल ट्राइब्स केन्डिडेट्स अफ नर्थ इस्टार्न स्टेट जोंहा दायो नर्थ इस्टार्न स्टेट नालाय दा जोंनि थाखाय साबसिनबावसो 157 मिनिमाम गोजौनि जाबाबो नोंथाङा माबानो हागोन क्वालिफाइ जानो हागोन फिजिकेलाव हौवासाफ्रा हिन्जावसाफ्रा 147.5 सेन्टिमिटारनि गोजौनि जाबानो नोंथांमोना क्वालिफाइ जानो हागोन फिजिकेलाव जोबोद मोनसे मोजां आरो नैबे गोजौनियाथ' गासिबो ट्राइबफोरनि नाथायबा जोंनि नर्थ इस्टनि थाखाय माने हाइटआ एसे खमबाबो जेबो नङासो 157ल' नांथारगौ हौवासाफोरनिया ओमफ्राय हिन्जावसाफोरनिया 147.5 सेन्टिमिटारनि गोजौनि जानांगौ आरो मिनिमाम आरो बेसेबां आरो नोङो बांद्राय गोजौसिन जायो ना मायो बेनि जेबो खोथा गैया दा बे जाहैबाय गोजौआथ' रावबो थालांनाय नङा बायदि आं मोनखादों बिनिफ्राय चेस्टआव नोंथांमोना नायदोनै माबानि थाखाय नैबे जोंनि माबानिया आसामनिफोरखौ नोंथांमोना नायदोनै जोंनिया माखासे बेहाय होनाय दङ 76 सेन्टिमिटारनि नोंथांमोननिया बे चेस्टआ जानो नांगोन आरो बिनिफ्राय एक्सपान्ड नङैया बिनिफ्राय मिनिमाम एक्सपान्डआ नैबे बारायनांगोन आरो 5 डिफारेन्स जानांगोन बेखौ बेहाय होदों आरो 76 जायोबा 5 प्लास नोंथांमोना खालामदो जेनेबा बेहाय 81 82 बेबादि नोंथांमोना जाहैनांगोन आरो एक्सपान्ड खालामोबा दा बेफोरखौ नोंथांमोना मिथिखायो जानांगौ आं इसेबां एक्सपार्टबो नङा बेफोरखौ बुंहरनो नोंथांमोना जायफोर बेबादि सिगाङाव आसाम पुलिसानो जा SSC जिडियानो जा नोंथांमोना सिगाङाव फिजिकेल होखांबायबा नोंथांमोना बेखौ निस्सय मिथिगोन दा बिनिफ्राय बेफोरखौ मिथिजोबखाबाय जानांगौ नोंथांमोना बिनि उनाव आरोबाव जोंहा कार्ड अफ मार्क ओंखारगोन डकुमेन्टस भेरिफिकेसन जायो डकुमेन्टस भेरिफिकेसनावथ' आरो नोंनि गासैबो डकुमेन्टसखौनो नायजोबखायो दा जोबोद मोनसे मोजां आरो दा बिनिखायनो बेवहाय मात्र नोङो बे कम्पिउटार बेस एग्जामखौ पास जाग्रोदो मोजां कार्ड अफ मार्क लानानै बिनि उनाव फिजिकेलखौ नोंथांमोना मोजाङै होदो बिनि उनाव जोंहा फिजिकेलनि उनाव मेडिकेल एग्जामिनेसन जायो मेडिकेलावथ' नोंथांमोना पास जानो हाखागोनखा बेहायथ' आरो नोंखौनो चेक खालामनाय जागोन जेनेबा बेमार आजार बायदिसिना गैयाबाथ' नोंथांमोना ओरैनो पास थांखागोनखा नोंथांमोना मिथिखागौ सोरबायदिया पास जानो हागोन मेडिकेलाव दा बिनिखायनो मेडिकेलनि उनाव जोंहा डकुमेन्टस भेरिफिकेसन जाबाय बे डकुमेन्टस भेरिफिकेसननि उनावनो जोंहा फाइनाल कार्ड अफ मार्क ओंखारनानै नोंथांमोननि रिजाल्टखौ होगोन आरो दा बेवहायनो नोङो नोंनि रुल नाम्बार एबा नोंनि नामा फैबाथाय नोङो साख्रिखौ मोननो हाबाय आरो दा बेबायदिनो नोंथांमोना साख्रिखौ मोननो हागोन आरो मात्र रिटन एग्जामावल' बे मेन आरो रिटन एग्जामाव जुदि नोंथांमोना मोजां कार्ड अफ मार्क लानानै पास जानो हायोबाथाय ओमफ्राय फिजिकेलखौथ' नोंथांमोना खारनो हाखागोनखा प्रेक्टिस खालामबाय थाबानो एसेबां माने बांद्रायथ' खारद्रायनाङा नालाय दा बेखौ खारनो हाबानो नोंथांमोना साख्रिखौ मोननो हागोन दा बेनिखायनो बे खाबुखौ नोंथांमोना ओरैनो थांनो नांला जाय साख्रिनि एप्लाइ जोंहा अक्ट'बर मासनिफ्राय जानो थांगासिनो दङ आरो दा बेखौथ' खोनानो मोनबाय थाखाथारदों 50,000निबो बांसिन साख्रिनि भेकेन्सिया थागोननो CRPFआवनो 20,000निबो बांसिन साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय मानसिखौ लागोनबा दा अब्ला सानना नायदो नोंथांमोना आरो बेलेग डिपार्टमेन्टआव बेसेबां साख्रि फैबावगोन दा बेखौनो आं खावलायनाय थाबाय गोसो होननानै दानिफ्रायनो फरायखादो बारा गोबाव सम गैलिया फैगोन बोसोरनि जानुवारि फेब्रुवारिनि जोंहा कम्पिउटार बेस एग्जामा जागोन दै दा बेनिखायनो गोसो होननानै फरायदो दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय ओरैनो मोनसे बाथ्राखौ आं खोन्थाहरबावनो सानदों बुंनायाबो माबादि जालायलांखोथाय गगा मोननानै एसे बोरैबा जादों नालाय गारमाया बेनिखायनो बुंनायाबो एसे थद' मद' बोरैबा जालांजोबदों दा नैबे माबायाव जोंहा आसामनियाबो नभेम्बर डिसेम्बराव फैगोन ADREनि ओमफ्राय आसाम पुलिसनियाबो ओंखारगोन दा
दा बेवहायबो नोंथांमोना गोसो होनानै फरायखादो दानिफ्रायनो दा एग्जाम जेब्ला साख्रिनि नटिफिकेसना फैयो अब्लासो फरायोबा बोरै जानांगौ जाखो कम्पिटिसना एसे जोंहा थाब जाबाय नालाय दा बेनिखायनो फरायखादो नोंथांमोना आरो आंथ' बुंखायो आसामासो बांसिन थाबसिन जाबावो आंथ' बेखौ बुंनो थाङो नैबे जा आसामनि जा साख्रि फैबावगोन एडिआरनि दा बेवहायसो जोंहा काट अफ मार्कआ बांसिनसो थांबावगोन हाइसिनसो थांबावगोन नाथायबा नैबे SSC जिडिनासो खम थांबावगोन दा बेनिखायनो गोसो होनानै फराय मानो होनोबा जोंहा SSC जिडिआव साख्रिनि भेकेन्सिया जोबोद बुरजा फैनो थांगासिनो दङ दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामदो लाइक खालामदो आरो बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय